खोनादि बोरै सिखला र निनि बायनि कगनो कहा कि खोनादि जेसो खोपै मोनाथों मतथों ता गसेदि आं खोपै वहि हंखेले निनि बाय हायके कागै रजांनायसि आइदि बाक्सा के परिलायुता प्राइवेट बसे प्राइवेट द सोबा बोरै हाया आसा खोपै मनामा के सिजो कथै बाय खोपै खासि द बसे प्राइवेट मास्टार बा सोबा खोपै याक्ति सादि जे खोपै नायनो परा माया फानो सोब्रा गिया हिहंके बा आं बुद्धि गोनांखौ बा बयनि साय सोका सार आं खोपैबो हिसालहा बसे हासि सोरा सि सोब्रा जासि तमा बाहान साथै बायसो मोनाखे खोपैहि आं बा टक तिसा खैबायसि जाय थांब्ला फुरो टिकटक सिसा खैजानाय दे सि सोब्रा जासि सार आं खोपैयै साय सासि दालातै सानाय दे दै दाला सानाय दे सासि पाउजाखो बोरै हायासि खोपै मोनाबा खोपैब्ले आंबा बोरै हाब्ले आनि खोपैबा इंटरनेशनल लाख सापान बाहायसि बिले कर मेरे को जानता